मानोना UPL हिसाबै बे बिसायख'थियानो लास्ट बिथांमोननि देरहासारनाय। हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि जेबि चेनेलाव आरोबाव बयखौबो फिन बरायनानै लाबाय। दायो आं मोनसे भिडिअ लाना फैदों लोगोफोर। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेल नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ लाबोदों। नोंगौ जोंहा नैबे 2025 नङा होमबा लोगोफोर, बेवहाय जोंहा BTC इलेक्सन जानो थांगासिनो दं। गमामायैनो जोंहा बेवहाय UPL हानजाया जेनमारगोन नङा होमबा लोगोफोर। जेनगोनखौहाय जोङो रोखा बुंनो हायो नैबे बिक्रम दैमारि आरो कास्टम बसुमतारी बुंनाय बायदिब्ला नङा होमबा लोगोफोर। दायो जोंहा थारैनो गमामायैनो BTC इलेक्सन 2025 आव जुदि UPL जेनमारोबा बेसेबां लासिंसिं नङा होमबा लोगोफोर। दा बे खोथाया आंनि बुंनाय नङा लोगोफोर, बे खोथाखौहाय जोंहा नैबे कास्टम बसुमतारी बिथाङा बुंदों। दा बेवहाय जोंहा दाख्लैनि सिडलिबियाव बाइ इलेक्सन जादोंमोन नङा होमबा लोगोफोर, बेवहाय जोंहा UPLनिफ्राय देरहानो हादों। दा बेनि थाखाय साबायखर बावदों बे कास्टम बसुमतारी बिथाङा। दा बेनि अनगायै जोंहा नैबे खोथाखौ जोंहा बुंदों, नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रो लोगोफोर, नोंथांमोना बुजिगोन कास्टम बसुमतारीया मा बुंदों बे फैगौ 2025 BTC इलेक्सननि थाखाय। दा जोंहा गोबां रायजोआ खोनासंनानै लाबानो जाबाय जोंहा नैबे कास्टम बसुमतारीया मा बुंदों BPFनिफ्राय। তেওঁলোকে হাৰিব, কাৰণ मानोना UPL हिसाबै बे बिसायख'थियानो लास्ट बिथांमोननि देरहासारनाय। बेनि उनाव BTC ओनसोलाव बेसेबांबो बिसायख'थि जागोन UPL हानजाया सब जेनजोबगोन। ओंखायनो बे सिडली इलेक्सननि जि बाइ इलेक्सन बेनो UPLनि लास्ट देरहासारनाय। बेनिफ्राय UPL हानजाया BTC ओनसोलाव बेसेबांबो इलेक्सन जाया मानो, बिसायख'थि जाया मानो, बिथांमोना जेनजोबगोन। बिथांमोना 2025 मायथाइयाव जेनगोन बे 100%। 2026 मायथाइयाव MLA इलेक्सन बावबो बिथांमोनहा जेनगोन। ओंखायनो जोङो BPFनि साफ्रोमबो मावथि बिथांमोनहा जों जानजि खाफ्रानो नांगोन। आरो जोंनि दिना फैगासिनो दङ, BPFनि दिना फैगासिनो दङ, रायजो राजानि मोजां दिना फैगासिनो दङ। UPLआ मिसा प्रतिश्रुति होनानै, UPLआ मिसा खोथा बुंनानै रायजो राजानि सायाव थांदों। आरो रायजो राजा बिथांमोनहा मिथिखागौ UPLआ माबायदि खालामो। ओंखायनो गुड लिडार, मोजां दैदेनगिरि आरो मोजां दिन्थिफ्लानाय दैदेनगिरि, बिं गुड लिडार आरो एक्टिं गुड लिडार, बेनि फारागथिखौ रायजो राजाया मिन्थिबाय। मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बिं गुड लिडार, बियो मोजां मानसि, बेखौ सबबो मिन्थिबाय। UPLनि दैदेनगिरि बिथांमोना एक्टिं गुड लिडार, बिथांमोना एक्टिंसो खालामबाय थायो, बिथांमोना दिन्थिफ्लायो, नाथाय बिथांमोना रायजो राजानि समस्याजों जेबो लोब्बा गैया, बिथांमोना मिन्थिया। UPLৰ নেতাসকলে ৰাইজসকলৰ সকলো সমস্যা তেওঁলোকে চিন্তাও নকৰে। আৰু তেওঁলোকে আগন্তুক BTC যিমানটো নিৰ্বাচন হ'ব তেওঁলোকে সব হাৰিব, এইটো কাটাং। সেইকাৰণে আমাৰ দিন আহি আছে, BPFৰ দিন আহি আছে, BTC অঞ্চলৰ ৰাইজসকলৰ দিন আহি আছে। আৰু BTC অঞ্চলৰ ৰাইজসকলে বুজি পালে যে প্ৰমোদ বড়ো UPLৰ সকলে সদায় তেওঁলোকে মিছা প্ৰতিশ্ৰুতি দিয়ে তেওঁলোকে ইলেকশ্যন খেলি আছে। সেইকাৰণে আগন্তুক দিনৰ পৰা যিমানটো নিৰ্বাচন হ'ব BTC অঞ্চলত সব UPLে হাৰিব। এইটোৱে তেওঁলোকৰ লাষ্ট ভিক্টৰী, UPLৰ লাষ্ট ভিক্টৰী আছিল এইটোৱে। বাই ইলেকশ্যন, सिडली बाइ इलेक्शनआ UPLৰ लास्ट ভিক্টৰী। ओंखायनो जोंहा BPFनि साफ्रोमबो मावथि बिथांमोनहा जों जानजि खाफ्रानांगौ। 2025 मायथाइयाव रायजो राजानि जेंनाखौ लानानै, ओनसोलनि जेंनाखौ लानानै जों आवगायगोन। जोंनि देरहासारनाय दिना फैगासिनो दङ। नोंगौ जोंहा थारैनो कास्टम बसुमतारी बिथाङा राइट खोथाखौ बुंदों नङा होमबा लोगोफोर। दा बेनि बुंनायखौ आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर। आंबो बे खोथाखौनो सानदों। दा थारैनो गमामायैनो जोंहा 2025 BTC इलेक्सनाव जोंहा UPLआ जेनमारगोन। दा जोंहा BPFआ सरकार दागोन, आंनिबा बेनो। आरो बुंबावदों जोंहा कास्टम बसुमतारीया UPLनि देरहानाया बेनो जोबथा होननानै, दाख्लै जाय सिडलिबियाव बाइ इलेक्सनाव देरहादोंमोन, दा बेनो जोबथा जाहैदों लोगोफोर। दा आंनिबाबो बेनो लोगोफोर। दा नोंथांमोना भिडिअखौ नायना माबायदि मोनखो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो लोगोफोर। दा दिनै भिडिअ बेखिनियानोसै।